आरो देरहासार जालांनो हायो आरो गावबागाव डिस्ट्रिक्टखौ नामनो हायो बेखौ फोरमायनो सानो। फरायनायजों लोगोसे गेलेनायखौ लाफानानै जाहाथे गावनि सिनायथि होनो हायो आरो नेसनेल इन्टारनेसनेल गेलेनानै मेडेल लाबोनो हायो गल्ड एबा सिलभार ब्रन्ज मेडेल लाबोनो हायो। मेडेल लाबोनायनि गेजेरजों आरो जोंनि आसाम सरकारा मानगोनां मानव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दाख्लैसो फोरमायखादों दि 2025 मायथाइयाव फोसावबायदि जाय लाइमोना नेसनेल एबा इन्टारनेसनेलसिम गेलेहैनो हायो गेलेहैनानै मोनथामनि गेजेराव जिखुनु मेडेल लाबोनो हायो बिसोरनो साख्रि थिसननायनि बिबुंथि होदों। ओंखायनो आं सानोदि आंनि फंबाय बिनानावमोनहा जाहाथे बिसिम नेसनेल इन्टारनेसनेलाव गेलेनानै मेडेल लाबोनानै देरहासारनानै जाहाथे बै मोननांगौ बिमुंसिम मोनहैयो बेखौनो आं मिथियो।